बाय बिरमनि किता 20 तारिख थैजाखा 20 तारिख अब्दि सिनि जे करबुकनि क्लाब रावना हामबारिगो आज के 20 तारीख है तिनी तो 15 16 तारीख उनका 16 तारीख अब्दि लड़ाई जे ग्राम नि पारानी कोइफांग कायरामपारा श्रीकांतपारा टीआरपीसी कॉलोनी बो नावनी प्रेस क्लब नि सहयोगिता नागै जोंबो सुबा फायखा ओ तो 14 तारीख सफायखा सिनगारी 14 तारीख सफायगे तिनी पंजतग बिनि स्पर्ग थांसैखा सबनि सहयोगिता तिनी सोशल मीडिया नि सहयोगिता बाय बाव साइज खालामि सुइजाखा अपनो आशा खालायो ओइ बिनि मांगथै मानथौ मायाथौ तबो जे हापुं दैबुं सबाइगे थांखा सिनगारि बनो जोंबो जतन नुखा करबु प्लेस क्लासनि जे सहयोगिता बाय बाव सागो सना साका आयुं जों प्रेस क्लारावबो किसा मानायनाय दैयो क्लैबोनो हासकुमाया साक बफां कारबोनो बथाय मासाया साक जों मानायग्रा नायनाय तिनी अब्दि तिनी बुसु तारि बुंखाबो 16 तारिख अब्दि तिनी बावनि बुखुबो आं खानांगौ आंखौ बावना हामबारिगो किन्तु 16 खाना तो 17 माय मंगलबार तिनी तो सोमवार तामो आके जेताबो खानामनिक्लाय आगामी बुधबार 18 19 तारिख से मांगकथैनो बिरमनि मांगकथैनो नायलायनाय अबनो सिनि जे तपन देवबर्मा बुंनो बेसिबाग 20 तारिख नि जे सिगां 20 तारिख होयते आज के अब्दि 16 तारिख पंजता बोतुंखा आगामी बो मना शेष मांगथै मायासनो नायसिना आयो हिंगा ना सागांखौ हामबायरगो मतै जों नांनाय सिनि तिप्रासा जों माया जदाया जतन मानायलायनाय शुद्ध बोया एस क्लास प्रेसिडेन्टआ हामबारिरगो निसुनो आनिकाव आं श्रीकांत पारानि आनि मंखाय बिधान त्रिपुरा आके कामिनिखाय जों आगेनि जेनिति बाय रुवाजा हिं सुंगागो 3 दिन बुसिंगो सयथा जे जेसीपी सिनगारि ताबो मोटा मोटी कास्ट जे बिनि लामाना क्लियर खलायका ताबो का पुलिस प्रशासन नांनायफो सोशल मीडिया नि बरो कैमरामैन राव नांनायफो आगामी मंगलबार 7 बुधबार नायलायनि निनि वानचु मुंले तामा अक्राचिनि चुचु ता यं बिरमने नि किथि माने दे माया देन तमा वानचु अबनो मानाय माया अबया तबे जाओ जखन तो चेष्टा लो खलायखा मानुफनु मा मानु माया फनु उमानु अब तो आशा खलायगा जेहेतु अजागा का स्पॉट नथायबा आशा खलायगा मानानि बागै खलायगा माया फनु किन्तु बिनि बागले चेष्टा तो मा खायनाय आज के 1 मास 1.5 मास को लड़ाई खलायका बिनि नुखुंबो नायदि बिरमनि नि बिहिनि बुमंखलाय ए आदिनि त्रिपुरा हयतो आं तो बिनि नक्सानो आसो साजागो नायदि कोनो बो मागि बाजियाबो या सतिकारि बा साइतो आरो थुइखा बुक थुइखा बिनि बागै व्यवस्था सरकार तो मा खायनाय बनो शांतना मारनाय